Hi and welcome back to my channel. So दिनैहाय गोदान मोनसे भिडिअजों फैबावबाय आं दिनैनि भिडिअनि मेन ओंथियानो जाहैबाय आर चिरां होननाय मोनसे चेनेल दं जाय चेनेलावहाय गाज्रि फोरोंनाय जागासिनो आरो गाज्रि राव बाहायनाय जागासिनो आंथ' सिगांनिफ्रायनो जेनेबा गाज्रि जाय गाज्रि भिडिअसफोर बानायो जाय गाज्रि चेनेलफोर खुलियो जेरावहाय माने गाज्रि एजुकेट खालामो बिनि सायाव बुङो स' बेनिखायनो आं दिनैहाय माने आंनाव बिराद कमप्लेन फैनायखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों दा चिरां फंबाय आर चिरां फंबाय आं नोंखौ मोनसे खोथा बुंनो लुबैयो दा जेनेबा जोंनि युथफोरनि बागै साननांगौ जाहैयो यूट्यूब भिडिअखौ दायोथ' बयबो नायो उन्दै जा गिदिर जा बोराय जा बयबो भिडिअ नायो नङा होमबा दा बे खोथायाव नोङो हमनानै लादो नों गाज्रि फोरोंबाय थायोबा जोंनि बर' ससाइटियाव मा जागोन जोंनि बर' मानसिफ्रा मा जालांगोन एबा जोंनि बर' गथ'फ्रा मा जालांगोन सब गाज्रिखौनो सोलोंबाय थागोन माथो अबेनि आदबा फैलायखो नोंलाय फंबाय बिदि फोरोंनाङा हायोबा नोङो निमाहा बिदो आरो बेफोरखौ खालामबाय थानांला मानो होनबा दायो जोंबो साननांगौ जाहैयो जों जाहैबाय जोंनि जेनेरेसनखौ जोबखासिगोन दा जोङो जाय फैगासिनो बिसोरखौ मोजांसो फोरोंनांगौ बेफोरबायदि गाज्रि फोरोंनाङा जाय इउटुबाव फैनो गोसो बिसोरो मा सानगोन है गाज्रिजोंबासो भाइरेल जायोलै ओंखायसो इउटुबाव फैस्रानोसै फैसा खामायनोसै गाज्रि बुंनानै बिदि सानगोन बेनिखायनो आं होनो लुबैयो कि नों बेफोरखौ गार नों मोजां मावबाबो मानसिफ्रा नायखागोन मा नों बे लिरनाया मा स्कुलाव नोंखौ बिदिनो फोरोंदोंमोन नामा मास्टारफ्रा बिदि फोरोङो नामा ना नोंसिनि न'खरनिया बिदि फोरोङो नामा नोंसिनि पेरेन्टिंआ मोजां केयार खालामासै नामा नोंखौलाय ना नोंसिनि पेरेन्टआ बिदिनो फोरोंबाय नामा नोंखौलाय कि बिदिनो बानायलै फिसाला एबा बाबा ताकि नोंखौ बयबो नायथों फैसा खामायनांगौ फैसा खामायनाया जेरैखि जा गाज्रि जा मोजां जा बिदिनो खोथा नङालै फंबाय नों एसे सानहरनांगौ उननि खोथाखौबो सानहर दानिखौल' साननानै जाया कन्टेन्टथ' बिराद दङ बिराद मोजां कन्टेन्ट दं माथो बेफोरखौ बानायना इउटुब चेनेल खुलिदों होनबा नों मोजां कन्टेन्ट बानायलां होनबानोथ' माथो नोंबो खामायनो हागोन माथो बे गाज्रि खामायनाय फैसाखौ नों मोजाङै मोनजागोन मोनखोना माखो नोङो सावसो होजागोन मानसिफोरजों बिमा बिफाफोरजों साव होजागोन जाय पेरेन्टसफ्रा दायो बे भिडिअखौ नुदों बिसोर मा सानगोन नोंनि जि चेनेल हाबनानै नायो लिरनायानो गाज्रिखा माथो डाइरेक्ट लिरनाया गाज्रिखा रावाबोथ' मोजां नंखाया ओंखायनो आं होनो लुबैयो कि मोजां खालाम मोजां भिडिअ लाबो मेरला दं माथो ब्लगार्सफोर दं मेरला नों बुंनो हानाय खोथाफोरानो दं माथो बेफोरखौ बानायना मानोथो गोदाव सोराव बानायबाय थायो आं बेखौल' होनो लुबैयो लास्टआव कि जायानो जा इउटुबाव फैनो लुबैदों बिसोरबो आं बयखौबो होनो लुबैयो मोजां भिडिअफोर लाबो मानो होनबा जोंनि बर' कमिउनिटियावहाय बिराद मोजां भिडिअ नांगौ जागासिनो एबा मोजां इउटुबार नांगौ जागासिनो मानो होनबा बांसिनानो सुरु खालामनायाव गाज्रिजोंसो सुरु खालामनाय बांसिन नुयो स' बेखौनो होनो लुबैयो सोलाय बेफोरखौ लाबोनाङा मानो होनबा जोंनि ससाइटिखौबो साननांगौ जाहैयो जोंनि उननि जाय फैगासिनो फंबायफोर बिनानावफोर बिसोरनि खोथाबो साननांगौ जायो स' बिसिमनोसै नायबाय बा बेसिम लास्टसिम नायबायबा शेयार खालामदो मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालाम दिनै फार्स्ट टाइम आं साबस्क्राइब खालामनो बिदों मानो होनबा आंनि चेनेल दायो शेड' बेन जानानै दङ माने रिकमेन्ड जाहैयाखै स' बेसेबां लाइक खालामो आंना इसिमनो रिकमेन्ड जाहैगोन आरो साजेसनावहाय थांगोन स' बिसिमनोसै लाभ इउ अल पिस आउट